Orange flavor dong. Masalah. Gede मा आरो एसे दैमोन बेबायदि साइसनि आरो आंथ' लोंनो सुखुवा होमबाबो नुबाय आरो जायखिया नायलांदों लोगो जास्ट बेखौ आंनि मेम'रिनि थाखायसोलै नायनोबा नायाबा थां लेखा सासेया उदै गाज्रि नीचे नुबाय ओइ नीचे नुबाय महिनसायाबो नुबाय सनालियाबो नुबाय rini Umbrita lubaibai ni jumpa Puna netan sama kalian sama it costs 100 Spice it.